दंखल गोदान रायजोफोर दंखल 5 इन्च बानायनाय आरोखि ना होमबालाय खल नाङाना खलनि माखौ बायबा जायो खालाय दिनैनि बे मास्टार सानजाखौ कामान्डार महरै मिथिदोंमोन खगेन दैमारि बिथाङा आरो मास्टार सानजायाव हानजा हिसाबै दावगालुसा कलेजनि फरायसाफोर बिथांमोना बाहागो लादों नैथियाव दङ जोंनि हाजो मेम'रियेल हाइ स्कुल थामथियाव दङ लाइलापारा हाइ स्कुल आरो ब्रैथियाव दङ लाल बाहादुर शास्त्री हाइ स्कुल बाथियाव दङ बिहुराम बर' मेम'रियेल गार्लस हाइ स्कुल दथियाव दङ नर्थ इस्ट पाब्लिक स्कुल रौता स्निथियाव दङ रौता ITI दाइनथियाव दङ बरकला बर' हाइ स्कुल गुथियाव दङ बरकला एल स्कुल आरो बे मास्टार सानजानिनो ड्रिल इन्सट्राक्टर महरै दङ सुदिसा ब्रह्म उर्मिल काकति आरो प्रदीप बर' बिथांमोननि दैदेननाय हाबाफारियाव बाहागो लानायनि गेजेरजों गोसोम जाजोबनाय बे हाबाफारिखौ मावफुंबाय थानो बिथांमोना दुखुमानि जानानै दुलाराय गसाइ आफादनि जानानै बानजाय आफादनि जानानै आरो रोजा रोजा साबायखर बावदों बिसोर कलेजनि गोजा फैलाय आब'मोन हायबाय नायदो मोजाङै याबो बिमाखौनो मिनिलाङो फिसा दख'ना गाननानै एसे मोजां नुदों इसे थाब गिदिंनो लम्बा ले लो गेम हो गया जरा नै मोजां गोसोम जाजोब्बाय हनै चन्द्रआ बाराथार
자, 그만 좀 해야 돼, 오늘.